दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय आं मोनसे मेसेज होनो सानदों। देग्लाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव UPPL दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक लेभेलनि इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफोरनो गामि गामि फैसा राननो होयोब्ला किन्तु आं फंबाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनखौ खावलायगोन, नोंथांमोना फैसा मोनोब्ला गामियाव रानामालासिनो पकेटाव सोनानै ला। मानोना बे 5 बोसोराव UPPL लिडारफ्रा प्रमद बर' बिथाङा एफसु अफिसाव थानाय मावथि बिथांमोनखौ नायाखै, राजा लामा जथेनाय, ट्रेन लामा जथेदोंमोन आनसलिकनि एफसुनि दैदेनगिरि बिथांमोना। दा नोंथांमोना खिथेर लाफैनायनि सम जाबाय। जेब्ला UPPL लिडारा गामि गामि फैसा राननो हरगोन, नोंथांमोना बे फैसाखौ थ्रोब थ्रोब पकेटाव सोनानै लाखा। बेनो नोंसिनि चान्स। ओंखायनो आं खावलायनाय थाबाय, नङाबा उनाव फस्थायगोन। ओंखायनो मोनफ्रोमबो जिल्लानि मोनफ्रोमबो आनसलिकनि आरो इउनिटनि दैदेनगिरिफोरा UPPLनि MCLA EM जाय बिथांमोनहा जुदि नोंथांमोननो फैसा राननो होयोब्ला पकेटाव सो, पकेटाव ला आरो UPPLनि लिडारफोरखौ रानखांजोब्बाय सार होननानै थगाय। नोंसोरो राननानै ला, आनसलिकनि लिडारफ्रा, इउनिटनि लिडारफ्रा राननानै ला। आं बेखौ आंनि फारसेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम फ्रि एडभाइस आं हरबाय। एबार जोङो BPF सरकार दाखागोन, नङाबा फस्थायगोन। देनां नोंसोरो जों गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव फस्थायगोन, बे फैसाखौ जों लानायानो मोजां जागौमोन नामा होननानै फस्थायगोन। बेखिनि खोथाखौ आङो मावथि बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय मेसेज हरनाय जाबाय। थेंक इउ, गोजोनथों।